मादै जोंनि गामियाव बैसागु बिदाय खुंनो नागिरदों। मादैया जोंनि बैसागु बिदायाव थांथारनांगोन। नाङा आं हानाय नङा। नों बेखेवाबा जों रावखौबो बेखेवहोआ मादै। दे मादै। जुनाली हिन्जाव गोदाना एफा खामानि मावो आरो बेफोरखौनो मानो खुना दोनखो? बेखौ फानदो, इसेबाबो सहाय मोनगोन ना। मा सहाय आरोलाय? आइया हा बन्दक होनानैसो हाबा होदोंब्ला। दै होदोंबालाय माथो जानो? गामिनि मानसिफोरालाय जानला मानला बिदि बुंखायो माथो। आरो होबालाय माथो जानो? बोसोरनै खामानि मावबानो सुख'नो हायोना। नों बेखौ फान, एसेब्लाबो सहाय मोनगोन। थोद मा जाबाय बुंबाय थायो नोंलाय? गान नोङो। दाथ' आं बेखौ गानलाना। दे गाननै। गाना आङो, दोनहैदो। गानना? गानला आङो। लाजिनाय मोनाखिसै नोंसोरो? नोंसोरल' हाबा जादों गामियाव। लाजिनायबो गैथारला नामा इसेबो? फुलस्रि रानि लासै थाबाय। गालिननानै गोलैगोन, गालिननानै गोलैबा जदुफ्रा बायगोन, आथिं आखाइ लोरिगोन। आथिं आखाइ लोरिबा आंनोबो नांनाय नङा। जों गालिनना गोलैया फैला, बे आथिङा हौवानि नङा, हिनजावसो। थु थांनोसै फुलस्रि। नै बिहामजोआसो गाज्रि मोनलायलांबाय। आंथ' बिहामजोखौ होनाखैना, नोंखौसो होनदोङो। बे गामियाव थाबाय थायोबा बिदिनो एदावखायो बियो, फाफिसो बियो। एदावनाय? आंजों एदाव जानो मोननाय माने खाफाल गोनांनि बाथ्रा। दाबायदियावनो आंखौ मोनफ्लांबायबा रानि बायदि थानो मोनगोन नों आंजों। थां दुगैथां नोङो, मोनामलायनायसो। बाजै रिया दंना गैया? दंना गैया नोमायालाय? ओइनि न'आव दङ। माबा बाजै, बे खाथायाव थानाय खोथाखौसो रायलायनो होनना फैदों आङो। र' फैला, खामफ्लायाव जिरायग्रोना नोङो। है हायाव जिरायो नामा? जिराया, आं जिरायनो होनना फैयाखै। माबा बाजै, हिसाबखौथ' गोसोआव दङ। 20 बिगायाव 15 बिगाखौ आं बायबाय। दा 5 बिगा हानि माइखौ राननानै लांनो फैदों आङो। मा? आंथ' हाखौ फानाखै। नों थगायनो सानदों नामा? आं बन्दकसो होदों नोंनो। बाजैया बुरिबाय नालाय एसे खर'आ बारा खामानि होला। बे टिप सहिया नोंनि नंगौना नङा बियो? बर'आवबा मा होनना बुङो टिप सहिखौ? नायलाय, ओइ सफन, नायलाय बे नोमानि आसिनि सिन नंगौना नङा बियो? साला थगायनानै जानो फैदों। हुसियार जा, पुलिसनि केस होगोन आङो। गामियाव आं मिटिं लेंगोन आङो। मोजांबासो मोजां। सम बायदि रेडि खालामनानै दोन माया। आं फैगासिनो दङ। नङाब्ला
আহিয়াছো কিন্তু आंनि नखरा दिनै खोमसि जाबाय सोरांलिया माथो थौसिमलांबाय सिमाङा सिमाङैनो गोमालांबाय बेले बेजेजों आबुं नखर जाबाय जेरैबो आं दिनै राहा गोमाबाय साननानैनो सानख'हाला फाग्लासो जाबाय जेरैबो आं दिनै राहा गोमाबाय साननानैनो सानख'हाला फाग्लासो जाबाय आंनि नखरा दिनै खोमसि जाबाय सोरांलिया माथो थौसिमलांबाय गुनजेतनि ख्राब ख्राब अरनायाव गेरेमसा बिफां आंनि बायसिन जाबाय दालाइ बिलाइ गासिबो रानज्रिंलांबाय सानफा एफा बारनाय बारजों बुबथिंजानाय धोन दौलत देहा सोलेर बायग्रेबलांबाय खनथुमफिनब्लाबो हायै नखर बायबाय सोम सोम मोनो आंनि बिखा बिख्लोआ थिं थिं सायो दिनै आंनि खर'आ सोम सोम मोनो आंनि बिखा बिख्लोआ थिं थिं सायो दिनै आंनि खर'आ ओइ गथ' नोमफाया बहा दं नोमफाया आं माइ लांनो फैदों माइ सिरि था नों मा मिथिगौ हा फिफाया मोसाखाय फिसालायाबो मोसाजादों बे माइयाव आंनिबो बाहागो दं नों मा खामानि मावनायनि बे माइ बाहाग मोनगोन नोंलाय नों माब्ला खामानि मावनाय बुरबक गथ' नोमफानि जिबनाव 5,000नि हालेवना दोनखादों आङो मिथिबाय ओइ नों ओरै फैलाय ओरै फै मा खालामनो नोंलाय मा खालामनो नों सिखावसो नायहरलाय मा खालामदों ओइ खालामथों जेबो नङा बियो आं गथ' लावथिया बोखाय माबा नङाबा जोथारगोन आं नोंखौ आया बोखा जोनांगौ थैहाबगोन गथ' साथाय हर मुंसा साथाय हर साथाया हर होनदों साथाया ओइ बिहामजोफोर साथानि दामखौबो लिरनानै दोनगोन आङो
खाथायाव 250 थाखानि बियो लिरनानै दोनगोन आङो अभद्र गथ' मा जानानै खाङो नोंसोर गथ'खौलाय गियान गैया लिरना दोनबाय खिन्थु लामा लामा लिरलांगोन आङो होद दिनै आंखौ फोथैथारसिगौमोन बे गथ'आ ओइ आबै जानला मानला बुंखानासो आं आदाखौसो बुंनो नागिरदोंमोन आदाखौलाय मानो बुनो बे फैसा खावनो नागिरदोंमोनबा आं खावनो नागिराखै गावनो खावनो नागिरदोंमोन ओइ मालाय ओइ ओंखामा जानो जिराय मोदायसो बे गथ'आ ओइ आबै जानला मानला बुंखानासो दै लुजागोन आंजों मा जुनालि बे मोगथांखौबो लाबोबाय औ सार बिखौ ओरैबायदि फोरों जाहाथे सासे गिदिर मानसि जानो हायो जागोन दे जागोन थां नों बैयाव फराय लोगोफोरजों जिराय थां बारा दुस्थ' खालामनाङा दे हान्थु खराय गोनां बारा मोजाङै फराय दे बाबा दे होमब्ला सार आं थांनोसै दे जागोन दे मास्टार नों आंनि आदाखौ हान्थु खेरायदों ओरै फैलाय मानो नोङो थाब सिखारहो ओइ मा खालामदोंलाय हान्थु खरायबाय नोंबो खरायफै हगार माबार फै हान्थु खरायफै नङाबा आं लबारजों गावगोन लबारजों गावगोन अरे बे लब्रा मानि लब्रा कर अरे उठां हामा बिराद गाज्रि जाथारबाय बे गथ'आ नोंखौ दंफांआव खानानै दोनथारगोन आं साला बेबायदिनो थाबाय थानोङो सोरखौबा गामियाव थांनानै गावनाय सोरखौबा दाननानै फैनाय बिराद गाज्रि जाथारबाय नोङो ओंखाम हो आं नोंनो अखाफोर आंनो थालिर थाइसे हर आबैया आंनो ओंखाम होआ आयै नों गामियाव थां ओइ बिहामजो नों बेनो ओंखाम दाहो बेनो ओंखाम होयोबा नोंखौबो खानानै दोनगोन आङो दुस्थ' जाथारबाय बे गथ'आ अनबाबो अनजाया दे जाबाय दे बिहामजो थां बेखौ खेंना हैदो थां सोरखौ आयै बे आंनि आफाखौ मोगथांखौ हा माथो आं खुलिबाय आयै मा नों खेंना होबाय नों आंनाव सोङाबालां खेवबाय आं थैबाय नामा आबै नों माला थैगोन मा नांगौ नोंसोरलाय थ' बैयाव थ' जिराय बाजै जिराय दे बाजै बुंनाय मा खोथा माइ मोननो मास मोनसेसो नांबावगौ आगै फैला नों अननानै माइ एसे हरबावदो नों आंखौनो जादो बाजै आंखौनो जादो सिगांनिखौबो हराखै आरो गोदानै नांबावगौ नोंनो हरनोनो बाबाय आं बाजै मानो हराखै माथो हरबाय थायोलायो बेलाय सुटसो आसोलाथ' थाबाय थायोना गथ'फ्रा उखैनानै थैगोन फैला आगै एसे हरथारदो अननानै जागोन दे बाजै आं थैहोआ
नोंसोरखौ अना सोरखौ अननो आंलाय दालाय माथो लाबोफादों बन्द होलांनो बाजै हाब नों आंनि सायाव एसे फोथायनाय गैया नामा मानो गैया जानोब्रा बाजै दङ आंहाबो उन्दै गथ' दङ सासे बिमा गैया बेनोथ' माबा मोनसे होलांनांगोन ना आंबो जेबो गैथाराब्ला बिहामजोनि आसान सनाफोरखौनो होलांबानो जायोना बाजै नाम दाला नोङो बिहामजोनि सना रुफानि सना रुफा गैयाब्ला थोरसि लथाखौनो लाना फैबानो जाबाय मोगथां लाना फैथां खर' गारफै बिनि खर'आव मा जातनि गथ' थां लानानै फै माबारै फै मोगथां फै फैलानि न'आव थाना लाब गैया थौ सालानि खावरिनि जात बे थोरसिखौ आं हरा बे आं जाग्रा थोरसिसो फैलाया होनदों थोरसिखौ हराबा माइरं हरा बे आं जाग्रा थोरसिखौ आं हरा फैलाया सिखाव बे थोरसिखौ हरा आङो बे आं जाग्रा थोरसिसो बे आं थोरसिखौ हरा आयै बे आं थोरसिखौ हरा बे आं जाग्रा थोरसिसो आयै बे आं जाग्रा थोरसिसो बे थोरसिखौ हरा फैलाया होनदों बे थोरसिखौ हराबा माइरं हरा नङा फिसा बे थोरसिखौ हराब्ला नोंनि नोमफैया ओंखाम मोनजानाय नङा फिसा आरो नोंनि नोंदायाबो राननानै थागोन आरो नोंनि नोंदा दानसोराङाबो ओंखाम मोनजानाय नङा फिसा नोंबो मोनजानाय नङाना आयै लां आयै लां दिनैलाय दाबो मानो ओंखाम ओंख्रि लाबोदिया एसेबां गोबाव नै ओंखामा जादो जाया आं नोंनो जा मानो बिदि बुंदों नोङो एसे गोबाव जाबाय आरो माइरंआनो गैयामोन अ सोरनोबा बिना लाबोलायबाय खोमा माइरंखौ नाथाय नों खस्थ' मोनगौमोन ना जेबो नङा इसोराथ' लाजिगौमोन जोनोम होयो सोरबा ओंखामखौ लाबोयो सोरबा अ बिदिब्ला नों थुरसिखौ फैलानो होना फैलायबाय मानो बिदि बुंदों नों ओंखामा जादो नै आं मोनसे खोथासो सानदोंमोन बै जोंनि 10 बिघा हाखौ सिफायनानै लानोसै नामा बेयावथ' फैलानि जेबो आखाइ गैखाया बे हाखौ सिफायनो हायो नामा एसे गिदिर गिदिर अन्थाइ दङ हाग्रा दङ जों साननायावनो थैगोन ओरैनोबाबो फैलाया जोंखौ बुथारखाबाय गाबोननिफ्रायनो मावनोसै जों खामानिखौ
सपन मानो एसे खस्थ' खालामनानै मावनानै जादों नोंसोरलाय जेसेबांखिनि हादान एवबाय बेखौ आंनो फानबानो जायोना आं नोंसोरखौ बुथारा आंखौ बुंबानो जायो नों बेनिफ्राय दानो थांबा थां माथो गाज्रि खोथा बुंदों आंलाय मा थांनो मोजांसो बुंदों आङो बेसेबां फैसा नांगौ नोंसोरलाय है फाल खोथाखौ लिउलाबाय साला नोंखौ बिफा मा खालामनो सानदों नों बेफोरखौ हगार खालाम हगार आयदै बाजै रिया साला हुत्तु सिरिया मोख्रा बुन्दि नायबाय थादों नोङो नायबाय था गाबोन मिथिं लिंगोन आं सफर मिथिङाव नोंसिनि हा हु बारि बागान सेना लानो हायाबा नैबे फैला नोङो सफान नों बेफोरखौ मा खालामखो फिसा मा रायना हरखो नों फैलाखौ फैलाया जोंनि इसोर नङा इसोर नङा बिनो हरनाय माइरंखौनो जागासिनो दं नों बेथा बेबायदि ओंखामखौ आं जाया बिफा नों बेफोरखौ मा खालामनो सानदों आं जाया बे ओंखामखौ गथ'फोरनि फारसे साननाय गैया नामा गथ' गथाया माखौ जानांगौ गारजोबगोन आं बे ओंखामखौ थैब्लाबो जेबो बिदि नङा खालामनाङा ना नैबेखौ फाननानै माइरं लानानै फैदो थां दे जादो फिसाफोर Ayo, onkam जाखांबायलै
Ayo, an जाबावनि ayo nung जादो Babu Wifa! बिमा आं थै खानायानो साबसिन जागौमोन इसोरा बेफोरबायदि दा खालामथों नों बिदि दाबुं आं बिदि मावनो हाया दांनो हाया थांना थानानैलाय मा खालामनो नों साया जानानै थायोब्ला आं जेसेबांखि बारहुंखा बारा मानो आं गासैखौबो सहायजोबगोन जेसेबां हेंथा फैया मानो आं गासैखौबो सहायजोबगोन नों बिब्दि दाबुं बिहामजो फैद' दुब्लियाव थांसै ओइ आंबो थांगोन गसाय आंनि फिसाखौ मानो बिदि खालामहरखो
बेथ' लेथ्रा दैखौ मानो लोंहोदों नोंलाय बे मोसौआ आंनिसो मोसौआ मुसद मुसद लानानै खार फैला नों मोसौखौ दालां आंहा उन्दै उन्दै गथ'फोर दङ बिसोरनि सावनांगोन गथ'फोरनि सावनांगोन मा साव बेलाय दानि दिनावलाय मा साव दाख्लै आंखौ मा खालामनाय नोङो गोदोनायाव दिरुंजों बोथेनो नागिरदोंमोन नोङो हा बे फैलानि फैसा नङामोन नामा ओंखाम ओंख्रि गेलेनायाव खान्थाल बिलाइनि फैसा बायदि मोन्दोंमोन नोङो निखावरिनि जाथ्राल' आखाइ बायदों आखाइ गैया फासि नांनानै थै हिनजाव मावनायखौ जाबाय थानाङा साला जिराय जानो लाजिया नोङो ओजों गथ' गथायफ्रा राननानै दङ थैलै नोङो थै नोङो साला हाप्पि हार्ट जुनालि बे माइरंखौबो फैलानो हैजोबदो मा जाखो मानो जेबो बुङाखै नों मा जादों मा जादों बुंलाय फैलाया आरो जोंनि मोसौखौ लाना थांबावबाय फिसाफोर नोंसोर बेबायदि गाबलायबाय थानाङा मालाबा निखावरिनि जिउआवबो सुखु गोजोना फैगोन फिसाफोर बे गासिबो इसोरनि गेलेहोनाय जोंबो सानसे समाव सुखु जागोन फिसा दुखु दाजा फिसाफोर आयै
आखाइ बायदों आखाइ गैया फासि नांनानै थै हिनजाव मावनायखौ जाबाय थानो नाङा जिराय जिराय जानो लाजिया नोङो ओजों गथ' गथायफ्रा राननानै दङ मा जाखो आखाइ बायदों आखाइ गैया फासि नांनानै थै हिनजाव मावनायखौ जाबाय थानो नाङा जिराय जिराय जानो लाजिया नोङो ओजों गथ' गथायफ्रा राननानै दङ
단추랑 봐봐. 단추랑 시ker래? आंनि खाफालखौ माने बिदि खालामहरखो फिसायाबो नखरखौ गारना खारलांबाय हा हु मालायजों सेना लाजोबजाबाय बिहामजोनि खाफाला मानो बिदि जाखो फिसौ सानैखौ माजों फोथांबावनांगौ जाखो इसोर नों आंनो राहा हर आफा फिसा सपनाबो न' गारनानै खारबाय मालायजों हा हु सेनानै लाजोबजाबाय हाय गसाइ नों अनाबा सोर अनबावनो जोंखौ राहा हर आफा नोङो
फिसौफोरखौ माजों फोथांना लाखिबावनो आङो आंनि न'खरखौ अनहर नों आफा गुरु आयानखौ आंनि खाफाला मा खाफाल जाखो फिसायाबो न'खरखौ गारना गारलांबाय हाबो मालायजों सेना लाखिजोबजाबाय बे फिसौफोरखौ माजों फोथांबावनो आङो बिहामजोनि खाफाला मा खाफाल जाखो फिसौफोरखौ मा राहायै फेदेरबावनो आङो आये सपन फिसा नों मानो बिदि खालामनानै थांखो Sekarang, dana di lugunang, abai. Ye, sekarang, dana di lugunang, sekarang dah abai. Oi Moktang, bidik kalau na. Roang ay kuling lalai ni. Ay, abai macam sendai, siri sabar hadam. Pilai, pilai. Abai, abai. Oi abai. Abai. Sekarang dah abai. Masa kaya? Ayo, masa kaya? Ayo. Abai. Abai. Ayo. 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 Abai. Ayo. आं सोरनि अननायाव थांना थाबावनो आयै मोगथां बिफायाबो आंखौ गारनानै थांबाय आयै नोंबो आंखौ गारनानै थांबाय आयै आं सोरनि अननायाव थांना थाबावनो आयै आयै आबै फिसा आबै आयै आं माबोरै सोलिबावगोन Ayah, ayah, ayah. जुनाली ओइ बिहामजो जुनाली न'आव दंना खुदाहाफ्रानो जोबाखै खोमा ओइ बिहामजो जुनाली न'आव दंना फैला मा लांफैदों नों बहाय गासिखौबो हा हु सेना लांजोबबाय मोसौ मोसा लांजोबबाय आरो बिसिनि हा सिफायनायखौबो सेना होदों नोङो देनां थैना उजिबा सैमासो जाहैगोन नोङो सैमा माने कुकुर सैमायाबो इसोरा सोरजिनाय मासे जुनार मोनथिबाय सैमायाबो मा होनो मोनथिबाय देनां थैना उजिबा माहाजोन मालिकनाव जोनोम जाथोलां होननानै बुङो मोसौआबो बुङो देनां थैना उजिबा सारा गारनाय मोसौ जाथोलां होननानै रावबो मानसि जोनोम जानो बिया मा खोथा बुंदों नोंलाय मा लांफैबावदों थां थां
फैसा मानि मानि फैसा गैया बिसिनाव थां बिनिफ्राय थां बेखायनोथ' एसे गाननाय जोमनायफोरखौबो नायना बुजिनो नांगौ आं गासैखौबो होफिनजोबगोन ना गावसोर जुदि राजि दंब्ला खोनासं गथ' एसे बुजायनानै हो बेखौ सफना बेखौ थगायनानै गारनानै खारबाय फैलायाथ' दंना गासिखौबो हा हु मोसौ मोसा धोन सम्पति हरफिनजोबगोन आङो थाखा फैसा रांखावरि गासिखौबो होनबा हर फैसा हर दानो हर दालाय मानो होआखै सिखाव थाब हर राजा नों मा खालामदों बेखौ थैजासिम जुजिलांनो नाजागोन आङो आंनि गोहोखौ एसेबां नंखाय दा सान नों आं थैजासिम बिबायनानै जाया फैला आंनि गोहोआ आंनि गथ'फोरानो सम बायदि नोंनि फैसाखौ आं सुख'जोबगोन बिहामजो नों जेरै सिन्था खालामदों बिदिनो माव नाथाय गोसोआव लाखि सिगाङाव जेरै हरदों बेबायदिनो हरनांगोन रोखा रोखा लिरनाय दं आं बुंनायखौ एसे सिन्था खालाम सम जाब्लानो नों फैसाखौ लांफै थां नों बेनिफ्राय ओंखारलां नों आयै आं ओंखाम ओंख्रिसो गारबाय र' फिसा ओंखाम संगासिनो दंना जनालि बिहामजो मा जाजोबखो बेफोरलाय लेंहरनायखायसो फैदोंमोन नायलांनो होननानै फैयाबा फैयाखै होनलायगौमोन ना आंहा गथ'फोरनि सायाव जोबोर अननाय दङ नै आं मेथाइ लाबोदों आं नोंनि मेथाइखौ जाया हनै आया ओंखाम संनो नागिरखादों बिहामजो जनालि माथो माइरंआनो गैया बे उन्दै उन्दै गथ'फोरखौ मानो इसिबां थगायदों नोंलाय छी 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 थाब नांगोन बिहामजोफोर थाब नांगोन नै जा आबौ जा नै जा मोगथां मेथाइ गार हरजाना होनदों आं मेथाइ गार मेथाइखौ नांगौ ना बिमाखौ नांगौ नोंनो बिमायाबो रागा गोसा फिसायाबो रागा गोजा गाबोन सोरांनायहालागै बुजि मोनगोन गासैबो थिग जाजोबगोन नैबे फैलाया बेसे अनसुला अब्लासो बुजि मोनगोन आंनि खोथाखौ एसे साननानै नाय बिहामजो माबाफोर गोनां जायोब्ला गाबोन फुङाव आंनियाव थां मुथां फिसा नों मा जाखो फिसा मुथां फिसा ओइ मुथां मा जाखो मा जाखो नोङो ओइ मुथां आयै आं ओंखाम ओंख्रिदों फैलानाव माइरं लाय फैलानाव बिराद माइरं दङ आरो फैसाबो दङ आं नोंनो माइरं लायगोन फिसा आं नोंनो ओंखाम संना होगोन मेगनखौ ना फिसा मेगनखौ ना मोगथां आयै माइरं लाय फैलानाव दानसोरां नों मोगथां फिसाखौ नायथ'लाय फिसा जागोन आयै आं माइरं लायना फैनो जागोन आयै मुथां ओइ मुथां फैला फैला ओजों फैलाय फैला जुनालि नों फैमारबाय जुनालि आंनि दरखं मोखाङाव आंनि फिसाफोरा उखैनानै दङ आंनो माइरं एसे नांगौमोन फैला आंनो माइरं एसे हर आंनो माइरं नांगौ गासैखौबो मोनजोबगोन
मा ओंखामल' जनालि फैलानियाव फैयोब्ला आथिंनिफ्राय गोदोनासिम सना रुफा गानहोगोन आङो मोदायजो बायदि साजायगोन फिनाय सैमानो माने सना गानहोयो आङो मोदायजो बायदि नुगोन सना मोदायजो बायदि नुदोंना दिनै आं मोदायजो बायदि बिमा महराव फैदों आङो नों लाजिनाय मोनाखै नोङो बिमानि सायाव मा खालामनो नागिरदों नोङो नों लाजिनाय मोनाखै गैला सपना आरो फैलिया बियो थैबाय नोंखौ थगायनानै थांबाय आंथ' थैयाखैना आं नोंखौ हाबा खालामगोन सना फै फैला आंनि फिसाया थैया आंनि हौवाया फैफिनगोन आंनि गथ' गथाया थैया आंखौ इसोरा नायहरगोन थैया बिहामजोफोर आंनो नोंनि फिसायखौ आरो मानो थैनांगौ जाखो आं नोंसोरनि गासैबो मोसौ फिसा हु गासैबो हरफिनजोबगोन आंजोंल' नों हाबा फैला लाजिनो रोङा शाला अनबाबो अनजाया हेसो नै मोनथां फिसा दोन नोंनिया मावथों ओइ आदा नोंसोर जेबो सिन्था खालामनाङा आं दंना जावजोबगोन आं सिन्था खालामनाङा आयै हराव अमा बेदर जागोन ना जोंहा मावथों बियो जा बोलोगोराखा जुनालि बिहामजोफोर नों जिबायदि मावनानै दिन्थिबाय नोंनि गोहोखौ मानिनांगोन दे नोंनि मोननांगौखौ लांबानो जाबायना नोङो फैला नों गासिबो जेबो मोनलाङा आंनो हिसाब नांगौ हिसाब नांगौ नोंनि नोमफायानो हिसाब बिफेराखै आरो नोंनि हिसाब नांगौ हिसाब हो फैला नोंनि आखला बाद्रायबाय लाजिया नों बेफोरबायदि खालामनो बोरायनानैबो आं दिनै बुरिनानै बेसे खस्थ' जाबोबाय नोंनि मोननांगौखौ लांबानो जाबायना नोङो हेै बुरबकफोर नोंसोरखौ हिसाबसो होनो होदां मा खालामनो जाखो बेलाय हेै फैला मोनथां फिसा मामा हमसासाला बुरबक मोगथां दलथा बिनि मोननांगौखौ बियो लांथों फैला नोंनि माया लां फैला थुम अख्रानि जातियात नोंसोर मोजां गोसो होना फराय दै स्कुलावबो मोजां फराया न'आवबो मोजां फराया मोजां गोसो होना फरायाबा बिगुरा बेला जोबगोन आंजों मोजां खोनासं दै मोजाङै खोनासं आरो मोजाङै नायना ला गाराङा
ओइ सार नोंनि खोथियाखौ मोसौ जागासिनो दङ बारियाव हा खोथिया जादों रानि गथ'फोरखौ फोरोंफैलाय गैलालै गैला खारदावनांसिगोन आं नोंसोर मोजाङै गोसो दे Karango Karanga Kusungi Gusungini unaw मा जायो Gusungini unaw नोंनि लबार गामिनि सिख्लाफोरनि दैहु नोंनि खर' एसेबा गोबावनि उनाव मा जायामोन गुसुंनि उनाव मा जायो सोंनो फैनो आं नोंखौ लाजियोबा दिनै लाजासै बहा दंमोन नोंलाय एसेबां गोबाव आं गामियावनो दंमोन आं लेखा फरायनो गोसो जादों नों आंखौ लेखा फोरोंनांगौ फैलाया जोंनि आखौ सेना लादों आं फैलानि गासैबो लेखाफोरखौ फरायजोबगोन नों फरायनो गोसो जादों थौ होमबा बिथिं जिराय बेयाव मोजाङै खोनासं नैबे फैलानि 5,000 फैसा नैबे नोंसानि 20 बिगा हा बे 20 बिगा हानिफ्राय 15 बिगा हाखौ फैलाया गावनि बायनाय खालामनानै लाबाय 5 बिगाखौ बन्दकआव दोनबाय थगायनानै बिदिनो बे 5 बिगा हाखौ नोंसा मावै मावै फाननै हरनांगौ गोनां जायो बोसोर मावै हरब्लाबो नोंसिनि हाखौ नोंसा सुख'नो हायाखै आसोल फैसाया दासिमबो दंगासिनो दङ बेबायदिनो नोंसिनि आबैखौबो नोंसोर खोमानानै लानांबाय नोंसानि जोनोमगिरि बिफाखौबो नोंसोर खोमानानै लानांबाय बे हा दोन गासिबो सम्पतिखौनो गासिखौबो फैलाया गावनि खालामना लागासिनो दङ बे हाया आंनिसो बे हाखौ आं ओरैनो हगारा बे हाखौ आं जेरैखि जायाबाबो फैलानिफ्राय सेख'थारगोन फैलाया थगायसुला दाउ बियो आं समाय लाबाय आइनि समाय बे हाखौ आं रायजोफोर लिंनानै आं जेरैखि जायाबाबो आंनि खालामना लाफिनगोन सैमा फैलाखौ सारा बुथारथारगोन आं बे आं फैला थगायसुला आंनि आफाखौ मा होनदों नोङो मा होनदों नोङो आंनि आफाखौ ओइ गावदां गावनि लामाजों गाव थांबाय था नङाब्ला बिफाजों लोगोसे फिसाजोखौबो लांफागोन आं थां आंनि आथिं हम नोङो नै हम नोंखौ आयौ बाजै हाब बाजै बहा थैनो फैखो नोंलाय आं नोंनि बाजै नङा होनदों बाजै नङाबालाय माथो जानो आदाजों हाबा जाबानोथ' बाजै जासिगोन ना आं नोंनि बाजै नङा होनदों ना खोनासं बाजै आंनो मोनसे खोथा बुंनि मा खोथा आं नोंसोरनि हाबाखौ पण्डितजों रायलायनानै डेटखौ फिक्स खालामबाय नंगौ ना औ मानो खारबोदों बोरोना आं थांसै मोगथाङा मा खालामदों आंनि समाय मोगथाङा थै आं लाजियो मोगथाङा जों सानैनि हाबाखौ थिग खालामैनो मोगथां बबेयाव थांनायमोन नोङो साननै सानथाम जाबाय बबेयाव थांनाय नोङो आं टाउन थांदोंमोन आयै आं हाजिरा मावदोंमोन आयै टाउनाव थांनानै जा मोजां खामानि मोनबाय आं आयै नों मेगनखौ मिसिबलाय आयै मेगन मिसिब ना मानो नों मिसिब ना मेगन मिसिब ना आयै दे होमबालाय आखाइखौ हरलाय आयै नायलाय नों बेखौ बबेनिफ्राय मोनखो आं बुंखादोंमोन ना टाउनाव थांनानै हाजिरा मावदोंमोन ना मोजां मालिक मोनबाय
आं मिथिगौ आयै बेखौ बबेनिफ्राय मोनबोनाय नों खावनानै लाबोआखैथ' आया बेखौलाय माने खावना लाबोनांगौ आंलाय आं हाजिरायावसो लाबोदों आयानो मिथिखागौ ना आं मानो सिखाव जालाबायनांगौ नङा नङा आंना फिसाया सिखाव नङा नङा जनालि बिहामजो नङा सिखाव नङा नोंसालाया बे आसाना नोंसालाया बायनानै लाबोनाय बे आसाना आंनिसो केस होगोन आं केस फैथां अबाव केस होयो नोङो हा हरा र' आदै मोगथाङाथ' फाग्लाखा नोंनि मोननांगौखौ आं गासिबो हरजोबगोन हरा आयै आसाना हरां आयै मोगथां हगार न' आदै आसाना हट फैला नों जुदि जोंहानि हाखौ होफिनाब्ला आं नोंखौ बुथारथारगोन आयै ओंखाम जादो आं जाया होनना बुंदों जादोना आयै जादोना आं बुंखाबायना जाया होननानै बिहामजो साथाम साब्रै लाबाबो आंनि बायदि गोथाव ओंख्रि मोनजानाय नङा नोङो आं जाया होनना बुंखादों जादोना आयै जादोना दानसोरां दानसोरां मा जाखो बेखौ आखाइखौ हगारनो हो ओइ मोगथां आखाइया हगार आया ओंखाम जायानो दाउला जा जल्दि आयै मोगथाङा दाउला जाबाय ओंखामा जादो आयै आं जाया होनना बुंखाबाय ना नों जायाबा आं जानोसै आयै दोन फंबायखौ दाउला जाहोनानै नोंबो दाउला जा दे होनबालाय दाउला जानोसै आयै नोंसोर आंनि मोनसेबो बाथ्रा मानिया आंनि दुखुखौ जेबो मिथिया नोंसोरो आं नोंसोरखौ एसेबां फेदेरबाय फोलावबाय नोंसोर आंनि सायाव अननायानो गैया आं नोंसोरनि बिमा नङा नामा नोंसोर आंखौ एसेबो थालखौनो लाया नोंसोर बेबायदिनो दाउला जानानै थाबाय था आं ओंखामखौनो जाया आयै नों जुदि ओंखाम जायाब्ला जोङो थैजासिम दाउला जाबाय थासिगोन लाबो जानोसै आङो मोगथां आया ओंखाम जानोसै ना जादो आयै नों जा आयै दानसोरां आंनि रागाया हले जोबाखै बेखौ बुंनानै हो ओइ मोगथां आइनि रागाया जोबाखैनो बुंबाय आयै आदालै मा जाखो आयाथ' गाबोन हिनजाव नायसिगोनलै बाजैखौ बुंना दोनखागोन ना दोनखायाखै नोंलाय बुङाखैलां आंनाथ' फिक्स खालाय ओइ दाहा उन्दुनोसै दे ओइ मानो सिखौबो जायामोन ओइ मोगथाङानो दिगदार खालामबाय थायो थाबखौनो उन्दुलाङा आया नोंखौ गाबोन नायनो नागिरदों नोङो मोजां गेलेना थादे नों आंजों हाबा जागोन ना जाया आं लाजियो लाजियोबा होनबा नों मानो लोगो हमफैनाय आं नोंखौ जोबोद मोजां मोनो आंबो नोंखौ जोबोद मोजां मोनो रानि नै नों मारै फैदों साहा एसे बायनानै लाबोलाय नै सार आं साहा लोंनो थाखाय फैयाखै नोंनि नोंसाजोखौ लांनो होननासो फैदों आं माब्लाबा नों जोंनाव थाङोब्ला नोंनो साहा होनो थाखाय
हाब नों बिराद मोजां खोथाखौनो सानदों आंथ' दानसोरांखौ बिराद मोजां मोनखायो मोजां गथ' नङा सार दानसोरांनि थाखाय नङा आं मोगथांनि थाखायसो फैदों मा मोगथांजों मा जाखो मोगथां बायदि गामियाव रावबो गथ'आनो गैया औ बियो एसे दुस्त थेवब्लाबो गाबोननो हाबा जाब्लानो सोलायलांगोन बियो नों गाज्रि दामोन जुनालि मोगथाङाथ' सानफ्रामबो बाथौ लायै गामिखौनो गिदिंबाय थायो जौ बिरि जुवा सिगारेटजों थाबाय थायो आरो खोनाबावदोंसो आं फैलानि फिसाजोखौनो एदावबाय थायोनो माथो फैलाया हमनानै मानसिखौ पुलिसनोसो हरनो नागिरबाय थादों अ नोंबो बेजोंसो लोगो होमबा नोंबो गामिनि मानसिजोंसो लोगो नों आंखौ दिनै लाजि फोनांबाय दे जागोन दे जेबो नङा ओइ मोगथां नों आंखौ मानो बिदि नायबाय थादों आं नोंखौ मालाय एदावबाय थाया नङा जोंसो एदावो आंनो हेलेनाखौ आइया नायनो थांदोंमोन मा मारै नायनो थांदोंमोन हेलेनाखौ नों हेलेनाखौ हाबा लागोन नों रावबो हिन्जावखौ दा मोनथों नोंखौ रावबो सिख्लाया लाया मा होनदोंलै इयो अन्थाइ बोरलै अ नोंनि आखला बिदिसो नोंनि आखलनि थाखायनो आं जेरावबो थांनो हाया नोंनि आखला बाद्रायबाय नोंनि थाखायनो हिन्जाव नायनो थांनायावबो लाजि फोनांजाहरदों आङो नोंखौ दिनै गारथारा आङो नोंनि थाखायनो जेबो जाला नोंनि थाखायनो लाजि फोनांजायो आङो नोंनि थाखायनो आङो बेसेबा लासिं जाबाय गामिनि मानसिफोरजों लाजि फोनांजायो आङो मानो एसेबो गारा नों गाज्रि आखलखौ नोंनि बिदा दानसोरांसो हाबा होफैगोन आं नोंनो जेबो हाबा होफैया आङो थाबाय थानां बिदिनो मा खालामबावनो आं नोंखौ बे गथ' सासेखौ आंनि मान सनमान जाजोब्बाय नोङो मान सनमान जाजोब्बाय था नों बेयावनो था आं हराव हरसे सिन्था खालामदोंमोन आं नोंजों हाबा जायोब्ला मोजां मोनसे जागोन होननानै नाथाय आं दा मोजां मानसि जाला आरो हाबाबो जाला नोंनि हाबायाथ' जाखाबाय नोंसिनि बैसोमुथि बिमा हाजों जायखौ फैलाया सेनानै लाना थांबाय नों बेखौ लायफिना नामा लायगोन आं जेरैखि जायाबाबो लायगोन आं दिनै समाय लाबाय आं बेखौ लायफिनथारगोन आंनि सिमाङा फिसाफोरखौ हाबा खालामनायमोन बियो दादाखौ हाबा खालामब्लानो आंनि सिमाङा जाफुंगोन नाथाय आङो हाबा जाया जेरैखि जायाबाबो आं जोंहानियाखौ लाना फैफिनथारगोन आं दिनै समाय लाबाय आं समाय लाबाय नों आजोंनि हाबायाव फैगोन ना औ फैगोन
बोरो ना बोरो आं दुब्लियाव थांसै दे नों थाब फै दे आइया बादा होबालाय आइखौ आं बुंगोन नाङा नाङा आइखौ दा बुं नों थाब फै दे बोरो ना बोरो दानसोरां ओइ दानसोरां ओंखाम उखैनायाव एथ' गोबाव लाबो हा माथो ओंखामानो गैया लामायाव मोखांखौ लोगो हमदोंमोन आङो ओइ रलाय आं फैगासिनो दं दै आं फैगासिनो दं ओइ बाजै ओंखाम हर आं बोरो ओंखाम बोरो उखैदों ओंखामा नोंनानैसो होनदों ओइ ओंखाम उखैदों होनदों हगार अ बिदिब्ला मोगथाङा जाजोब्बाय औ मोगथाङा लामायाव सेनानै जाबाय दे बे जादोंब्ला आं दैखौ लोंना थानोसै मोगथाङा गथ'फोरजोंसो बाथाय गेलेगासिनो दङ हा बिनि आखला बिदिसो थांगौ र' ओइ आं मुजै ओइ आदा बुजिलाय खारदो थोद सालाफोर खामानि गैया दामानि गैया लाजिया बे गेलेनो खाद नोंसोरो बाजै ओंखाम लाबो थां आथिं आखाइ सुना लाहैग्रोदो थां सुखानाय आं र' होमबा ओंखामखौ लायनि मा बिबोनां सना आंखौ रागा जोंदों नामा मा ओंख्रि संनाय जाखो बेलाय मा बिबोनां सना आंनि आखाइनि ओंखाम ओंख्रि संनाया थावला नामा थांबा बै फैलानि फिसाजोखौ लायना लाफैदो मा जाखो मा जाखो सना मोगथां आंखौ सोबादों मोगथाङा सोबादों खनबेसे सोबानाय खनसे सोबादों आंखौ बिदिब्ला नों आंखौ खननै सोबा आजोलिया मोसाबाय बैसागु बोथोराव आजोलाया रंजाबाय गोदान बोसोर सफैनायनि इसारा होबाय गोजाम बोथोर बाबेननायनि दाहा होखारबाय गोदान बोसोर सफैनायनि इसारा होबाय गोजाम बोथोर बाबेननायनि दाहा होखारबाय बैसागु बोथोराव आजोलिया मोसाबाय बैसागु बोथोराव आजोलाया रंजाबाय
गाबफैबाय रैसुमै देंखोजों बोथोरा सफैबाय समायना महरजों खौआ गाबफैबाय रैसुमै देंखोजों बोथोरा सफैबाय समायना महरजों नोंनि आंनि इयुननि सिमां नुहोबाय गोजोन खुसि थांना थानो इसारा होबाय नोंनि आंनि इयुननि सिमां नुहोबाय गोजोन खुसि थांना थानो इसारा होबाय बैसागु बोथोराव आजोलिया मोसाबाय बैसागु बोथोराव आजोलाया रंजाबाय गोदान बोसोर सफैनायनि इसारा होबाय गोजाम बोथोर बाबेनायनि दाहा होखारबाय खदाल आरो गायनाय फुनाय साख्रि बाख्रि आरो फालांगि मावनाय हाल खदाल आरो गायनाय फुनाय साख्रि बाख्रि आरो फालांगि मावनाय जाय जेरावखि मावा मानो हारिखौ हमथा जाय जेरावखि थाया मानो हारिमुखौ लाखा बे बुहुमाव सिनाय जानो बर' हारिया आबै आबौनिफ्राय फैफाखानाय बैसागु बोथोरा बागुरुम बागुरुम मोसादे बैसागु बैसागु रंजादे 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 हगार आंनि आखायाव हगार हगार आंनि आखाया मोगथां हगार बेखौ आयै बेसाथ' नोंसो ओइ हगार ओइ मा खालामनाय जादों बियो आंनि आखायाव हगार हा बे आसानाथ' आं बायनायसो नोङो नोंनिनो मानो आसान गानहोनो गोसोबा आं गानहोगोन ना आफा ओइ मोगथां हगार मानो ओइ मोगथां हामा बुंबाय हामा हगार होनगोन आङो आइदै बै आसानखौ मानो गाननाय नोंलाय आफा आं आसानखौ गाननो मोजां मोनो गानथिंबायनो मोजां मोनो ओइ ओइ गब्ला ओइ समैरनखौ खबर हैनाय हाबा होनसै आं बेखौ आफा आं दानो हाबा जाथ'आ सिरि था नोंखौ आं दिनैनो हाबा होगोन थां समैरनखौ खोन्थाय थां हाबा होनसै आं बेखौ न' ओंखामा जादो दे जादो आइ ओंखामा नोंहाबो जाफैदो नै फिसाफोर नोंसोरनो आंनि बेसेबांबा गिदिर गोहो बोलो दिनै नोंफा गैयाब्लाबो जों बेसेबांबा सुखु संसार जागासिनो दङ दिनै दानसोराङा हाबा जाबाय आं नोंनोबो खालामना होनोसै नों मोजां जा आदाया हाबा जाबाय आदाया गासिबो खामानिखौ मावजोबनांगौ आं उदां उदां थानोसै नोंबो लाबोदोब्रा ओइ नों मा होनोलै दलर था ओंखामा जाग्रो बिनाबाथाय बिदिनो मा जाखो आयै जेबो जायाखै ओंखामा जा आंनि खाफालाव मा जाखो आं न'खरखौ बोरै सालायलांबावनो फिसा सासेयाबो आंनि खोथाखौ एसेबो मानिथारला मा खालामनानै थांना थाबावनो आङो बिसोरखौ लानानैनो आंनि गोहो बोलोआ आं मा खालामना सहायना थाबावनो आंनि हौवायाबो आंखौ गारनानै थांबाय आंनि आइयाबो थैनानै थांबाय जायखौ लानानै आसामोन बेबो न'खौ गारनानै थांबाय हे इसोर नों आंनो गोहो हर जाहाथे आंनि संसार जानायाव जेबो बेले बेजे सोमजिया
आयै माखौ एसेबां सिन्था खालामबाय थाखो नोंलाय जों थानायाव नों जेबो सिन्था खालामनांगौ गैया आयै जों दङ ना आयै नोंहाथ' फिसाला सानै दंखायो आं गैयाब्लाबो जेबो नङा आदायानो नोंखौ रुजु रुमुयै संसार जाहोनो हाखागोन नों बेफोरखौ मा बुंदों फिसा थोद आयै आं ओरैसो बुंदों आं मा खालामबावनो आंनियासो सैथो ना आंनि फिसानियासो सैथो आंनि खोथाखौनो फंसेबो मानिथारला बियो सानसे एसे बारानिफ्राय बारा अख्रानिफ्राय अख्रासो जालांगासिनो बियो आं मा खालामबावनो बिसोरखौ लानानैसो आंनि संसार मोगथां बोरो मा दोनखोमादों नों बेहाय आं नोंखौ बेहाय माबा बेसाद लाबोनो ओंखारदों जेबो गैया बोरो सिखालाय जेबो गैया आं नोंखौ बेहाय माबा मोनसे दोनखोमानो ओंखारदों नों नायनायै नों नायनायै र' हो सिलाय बहा मोननाय नों बेखौ सिलाय हर आंनो नै सिलाय हगार मोगथां हगार सिलायखौ हगार आयै नों बेखौ बबेनिफ्राय मोनखो फिसा नों बेखौ बबेनिफ्राय मोनखो आं बेखौ बैलानिफ्राय खावना लाबोदों आं फैलाखौ गारा फिसा नों बेफोरबायदि खालामनो मोना आं बेखौ बुथारगोन फैलाखौ गावथारनो मोना फिसा नों गोदान जाथायसो खालामनो सानबावदों नामा नों बिदि खालामनो मोना फिसा नों बिदि खालामनो मोना नों आंखौ जेबो साना नामा नों आंनि सायाव अननाय गैया नामा आं नोंखौ एसे दुखु सहायनानै फेदेरबाय फोलावबाय बेफोरबायदि साननायखौ गार फिसा नङा आयै जेब्लासिम फैलाया थैया अब्लासिम जोंहानि अरानो जोंखानाय नङा आयै आं नोंनि अनगायै थांना थानो हाया फिसा आं नोंनि अनगायै थांना थानो हाया बे सिलायखौ हगार फिसा बे सिलायखौ हगार आं हगार फिसा नों आरो बेफोरबायदि गाज्रि खामानियाव आगान सुरबावनो नागिरदों नामा फिसा सिलायजों जेबो जाया फिसा रावनिबो न'खराव गोजोन फैया फिसा ओंखायनो आयै आं थैब्लाबो नोंसोर जेबो सिन्था खालामनांगौ गैया आयै नों बेफोरबायदि थैनायनि खोथाखौ दा बुं फिसा नों गोसोखौ लोरबां दाला नङा आयै बिसोरखौ हगारथारा आयै नङा फिसा दानसोरां फिसा दानसोरां बोरो नों हगार आयै हगार फिसा नों सिलायखौ हगार फिसा आइ नों सिलायखौ हगार दानसोरां हगार नों आयै सिलायखौ मोगथां सिलाय हगार मोगथां सिलायखौ सिख' आदा हगार नों हगार सिलाय हगार आंनो बेखौ नांगौ सिलायखौ सिख'थार आयै सिलाया फै थां आदा नों आंनि खामानियाव हेंथा होबाय फंबाय आं आंनि बोसोनखौ फेलें खालामा
Ayo, sila bang no. Nơi Ang beser aku di negeri Patak. Ang beser aku nang. Mengtang, बेफोरबायदि खालामनाङा. मोगथां. हामा मोगथां, हामा. Ayo, sila bang no. Nơi Ang beser aku di negeri Patak. Ang beser aku nang. मोगथां, बेफोरबायदि खालामनाङा. मोगथां. हामा मोगथां, हामा. Ang sila nang. Moktang, nang bini खालामनाङा. Ang sila nang ayo. Honggar bisa. Ang sila nang. Nang beफोरखौ मा खालामनो नागिरदों? Sila ko honggar ayo. Honggar bisa. मोगथां, Ang sila nang. बेफोरबायदि खालामनाङा. Moktang, nang datang bisa. Ayo. Nang datang. Honggar ayo. Moktang bisa nang datang bisa. Dan serang bisa. Nang मा जाखो? बिहामजो फिसा. नों मा जाखो? मेगनखौ नाय फिसा. मेगनखौ नाय. Dan serang. Ayo. Bisa. Bihamja. Pila. Ê, Mực Thằng, hàm đây trong bút sư rừng. Ê, Mực Thằng. Rồi, Mực Thằng rồi. Ê, không ta phải lại. Nhưng con chưa đi đâu rồi. Ôi, Mực Thằng, ngang ngày không làm sao năng bắn, đi cái ra gần. Thôi, chưa, ăn hơ. Sao là nì khâu đi nì chọt. Ê, là. Ayo. मा जाखो फिसा? मानो एसेबां हाखु-दाखु जादों नों? फिसा, नों मा बुंनो नागिरदों फिसा? नों मानो बिदि जादों? Ayo. बुं फिसा, मा जादों? Ayo. Nang aku tiba ina sanda ayo. मोगथां फिसा, नों मानो बिदि बुंदों फिसा? मानो बिदि बुंदों? Ang थैनायाव जुदि गामियाव गोजोन फैयोब्ला आं थैनायखौ गिलायै आरो न'खराव गोजोन फैयोबा आं थैनायखौ गिलायै नों बिदि दा बुं फिसा. नों मानो बिदि बुंदों? मानो बिदि बुंनो? आयै आं आरो फैलाखौ नागारला आयै. नों आंखौ थैबाय होनना सानदों बिदि आयै. दा बुं फिसा. आयै नों थादो आयै. नङा फिसा, नों बिदि दा खालाम फिसा. आयै नों बिदि दा नों खालाम. थादो. मोगथां. मोगथां फिसा, नों बिदि दा खालाम फिसा.
फैला माहाजोन नों जेरैबायदि जोंनि न'खरखौ सिलिंखार खालामदों आंबो नोंनि न'खरखौ सिलिंखार खालामगोन नोंनि फिसाजोनि हाबायाव आङो नोंखौ आरो नोंनि फिसाजोखौ बुथारनो हायाबा आं मानसि नङा ओइ जनालि बिहामजो नोंसोर रैखा खालामसिगोन आंखौ जनालि बिहामजो ओइ जनालि बिहामजो मोखां फैदोंमोन मोखां आंनियाव मोखां फैदोंमोन हे भगबान लाइजाम होदों आंनो लाइजाम नोंसाला फैदोंमोन आंनो लाइजाम होफैदों निमाहा हो बिहामजोफोर निमाहा हो आंखौ आंनि फिसाजोखौ हाबानिफ्राय दिखांना लांनो नागिरदों हौवा गोदान लागोआबो फैबाय दङ बिहामजोफोर नों बादा होदों मोखांखौ नङाबा रावबो हानाय नङा आंनि मान सन्माननि खोथा दङ एसे बिहामजोफोर फैला आं नोंखौ निमाहा होबाय फैला थां नोङो बेखौनो निमाहा होयो नामा आयै बे जोंनि सुथुरसो आयै बेखौ निमाहा होयो नामा मोगथाङा जा मावदों थिगखौनो मावदों आयै दानसोरां नों सिरि था गावदाङा बिनिल' फिसा नङा बे आंनिबो फिसा बे गामिनि फिसा गामिनि मान सन्माननि खोथा दं थां नों फैला बिनिफ्राय थां नों बिनिफ्राय आयै आयै दोनथ'लाय मोगथां फिसा नों बहा थांनायमोन नों गावखौनो मा खालामनानै लाखो थौ न'आव थौ फै न'आव फै आं थाङा आयै आं थाङा आं थांनो हानाय नङा मोगथां फिसा मोगथां मोगथां बाबु इसोरनि दहाय नोंखौनो नायनो लुबैना दंमोन आङो आइनि सोनाबो लाबांनो दङ मोजाङैनो दोनदों नोमानि आसानखौ मोजाङैनो दोनदों आं लायनि र' दै जम बुस्थुजों बारा खेल खालामनो मोना दे बोख्लाय मोगथां नोंथ' उन्दैयाव बिराद दुस्थ'मोन दाबो दुस्थ'खौनो गाराखै साला सुवादा आं नोंनि गासैबो लेखाखौनो सावजोबगोन बे लेखानि थाखायनो नों जोंनि न'खरखौ सिलिंखार खालामजोबदों हा सेना लादों मोसौ सेना लादों आफाखौ सेना लादों जोंनि आइनि मेगनाव जोमनो गैयै मेगन मोदै बोहैहोदों हाउ सेना लाजोब्बाय सेमोन माइनि थाखाय 1 बिघा हा मुथासे मेथाइनि थाखाय सासे आइजोनि देहा सोलेर हास्थायग्रा नोङो नाथाय बे मेथाइखौथ' आं नोंसोरनोसो लांदोंमोन आं गोसोआव दंजोबो आं गोसोआव दं आं गासैखौबो फिननाय लागोन आं नोंखौ हगारा ओइ नों मा खालामनो नागिरदों मोगथां नों जानाय आफाखौ मा खालामखो नोंखौबो नागार आं आयै ओइ बेखौ आं नङाबा जाला जागोन
आंनि खामानिखौ सहायनो हाला नोंसानि थाखायनो दा जोंहा सिलिंखार जालांदों नोंसानि थाखायनो जोंहा न'खरा निखावरि जादों नोंसानि नम्बारनि थाखायनो जाजोबदों साला आं नोंसानि रावखौबो दोना गावदाङा सासे गामिनि फिसा बियो आंनिबो फिसा नों गावदांखौ बेफोरबायदि खालामनो मोना नङाब्ला आं नोंखौ फोजोबस्रांगोन नों आंखौ बुथारनो हाया आयै नों आंनि बिमा आं नोंनि फिसा आयै आं सासे बर' आइजोसो नों आंखौ बुथारबा बुथार आयै नाथाय आंबो आंनि समायखौ बाजै मोगथां मोगथां बाजै मोगथां बाजै बाजै मोगथां हामा ओइ मोगथां नोंनि सुथुरा फैलासोमोन नों दा बेखौ बुथारबाय गावदांथ' नोंनि सुथुर नङा आदा आं बिसोर रावखौबो गारा गासिखौबो बुथारजोबगोन आं बाजै हगार मोगथां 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 फंबाय मोगथां फिसा मोगथां फिसा मोगथां फंबाय नों मा जाखो नों मा जाखो मोगथां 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 नों मा जाखो मेगनखौ नाय फिसा मोगथां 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 आं मा खालामनांगौ बे मा जाखो फिसा मोगथां फंबाय आंनिथिं नाय फिसा आयै आयै मोगथां बेखौ लायै मोगथां फिसा आयै फिसा आयै नों आंखौ निमाहा आयै आंनि थाखाय नोंसोरो जोबोर खस्थ' मोनबोबाय मोगथां फिसा आदा बाजै मोगथां आं नोंसोरखौ जोबोर खस्थ' होबोबाय मोगथां फंबाय गावदां नों आंखौ निमाहा हो गावदां आयै मोगथां आयै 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 ओइ फंबाय ओइ फंबाय मोगथां फिसा जों खोनागोन